आरो बे जोंनि सोनाब देवर एबा जोंनि गामिनि लाइमोनफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो फोरबोनिसिम आं रोजा साबायखर बावबाय। जोंनि गामिनि लाइमोन आफादा बोसोरफ्रोमबो बेबायदि रंजा बाजायै बे बैसागो बोथोरखौ खुङो एबा रंजायो। आरो बे बैसागोनि माबायावनो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोजोनै एबा खौसेथि लाबोनायनि मोनसे माबाखौ थुलुंगाखौ होयो। दिनै बैसागोनि 2 तारिखआव जोंनि गामिनि मोननै हानजाया मोसानाय जादों, बेवहाय बाहागो लादों। जिहेतु लाइमोन हानजा आरो उन्दै उन्दै खुदियाफोराबो बेवहाय बिथांमोनजों लोगो लादों। आरो बिनिफ्राय गाबोनो जोंहा बोराय बाहागिरिया अर्थात बोराय बुरि होननानै हानजा मोनसे दङ, बे बिथांमोनाबो प्रत्येक न'खर न'खर माबानानै थांनानै बेबायदिनो बैसागोखौ खुंगोन एबा न'खर न'खर मागिगोन। बेखिनियानोसै। आफादजों लोगोसे उन्दै उन्दै खुदियाफोरखौ लोगो लानानै बे दोरोङारि जिथु हारिमु बेखौ जोंनि गामिया प्रत्येक बोसोरैबो लाखिबाय थायो आरो लाखिगोनखौ जोङो मिजिंथियो। आरो बेबायदिनो जोंनि लाइमोन आफादफोरा एबा खुदियाफोरा मोसाखावरिफोरा जोंखौ उन्दै उन्दैफोरखौ जाहाथे बेबायदिनो उत्साह होबाय थायो, बेखौनो आङो खावलायो आरो बिथांमोनखौ।